आंनि गोसोखौ सिमफायनो नाङा ना साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम लाइक प्लिज आरो शेयारबो खालाम बावनाङा दे नमस्कारम खुलुमबाय सुस्वागतम वेलकाम बरायबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि आरएमबि बड' इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव अननाय आरो सिबिनायजों बरायनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो इसोरनि बोर लानानै मोजाङैनो मोजां दङ। लोगोसेनो नोंथांमोनहा गासैबो आंनि बे आरएमबि बड' इउटुब चेनेलखौ थोजासे अनसायगोन होननानैबो मिजिंथिबाय। गिबियावनो आं फोरमायनो सानोदि आंनि बे चेनेला गोजामानो खालि गोजाम मुंखौल' सोलायनानै गोदानै मुं होनाय जादों आरएमबि बड'। मुं सोलायनायनि गुबै जाहोनानो जादों आंनि चेनेलाव एसे नाजाबावनायनि गेजेरजों एसे साबसिनै भिडिअ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिफुंनाय। आंनि चेनेलाव आं जइन जानाया 7 years एग'आनो। बै समाव आं जेबो मिथियामोन। खालि मा आंनिया फेसबुकफोराव जेरैहाय फट'खौ आपल'ड खालामनानै जमा दोननानै जेनेबा उनावहाय नायफिननो हायो बेबायदि मात्र मालाबा भिडिअ फिसा भिडिअ खालामनायफोरखौ आङो बेबायदिनो दोनथुमनानै उनावहाय नायफिननो हानाय बायदियै आङो आपल'ड खालामदोंमोन। आपल'ड खालामनाया 1 year ना 2 year बेबायदि जाबाय आरो। दा फैनानै आंहाबो थांखिया सोलायबाय मा बेनि गेजेरजों रांबो खामायनो हायोब्ला गाव गावनि एसे रोंगौथिफोरखौ बा जेरै मोजाङै मोजां फोरमायनो हायो बेबायदिनो आंबो गुबुनफोरनि थुलुंगाखांनाय भिडिअफोरखौ नायनानै नुनानै एसे गोसोआ माने एक्साइटेड जाबाय। आंनि मथेब्ला सासे मोजां इन्जिनियार बिथाङाबो गावनि रोंगौथिखौ इउटुबनि गेजेरजों दिन्थिफुंनो हायो आरो सासे मोजां डक्टर बिथाङाबो गावनि रोंगौथिनि सोमोन्दै मोजाङै एक्सप्लेन खालामनानै इउटुबनि गेजेरजों फोरमायनो हायो बा सासे मोजां फोरोंगिरि गासिबो सासे मोजां डक्टर मोजां फोरोंगिरि मोजां इन्जिनियार मोजां माने गियानि बिथांमोना गासिबो गावनि रोंगौथिफोरखौ गियानफोरखौ इउटुबनि गेजेरजों इउटुब भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंनो हायो। जेनेबा सासे आर्टिस्ट जेनेबा एक्टरफोराल' भिडिअ खालामनानै गावसोरनि देलाय मालाय जानाय लोंनाय बेफोरखौल' बिसोरल' दिन्थिनो हाया। बेखायनो बेफोरखौ नायनानै आङो माने सानबाय आंबो जेनेबा साधारन मानसि समाजाव थांनानै थानाय सासे समाजारि मानसि फरायदोंबाबो जेबो बेबायदि साख्रि बाख्रिथ' मोननाय जायाखै दासिमहालागै नाजादों जेब्लासिम जिउ थागोन अब्लासिम जेब्लासिम माने बैसोआ नाजानायखौ गारा आरो माने बैसो थाजासिम नाजाबाय थागोन। डक्टर इन्जिनियार फोरोंगिरि गियानि बिसोरखौ नुनानै आंबो थांखिया सोलायफैबाय। मोजां मानसिफोरानो जुदि इउटुबार जानो हादोंब्ला आरो बिनि गेजेरजों रांबो खामायनो हायोब्ला एसे एनै पकेट खरस आंबो मोनगोन आंहा मिजिं थाबाय बेवहाय। आरो सानो मानि सायाव भिडिअ खालामगोन बेबायदि समबो होनाय जायामोन। आगोलनि भिडिअफोरखौ नायोब्ला नोंथांमोना नुगोन मिनिनो ओंखारो आं गावनो बेबायदि मोजां भिडिअ खालामनानै होफेरनाय जाफेराखै आरोना आं मिन्थियानोमोनबा जेबोखौनो आरो मा होनबावनो आरोना नोंथांमोनहा आंखौबो गुबुनफोरखौ अनसायनाय बायदिनो अनसायगोन होननानै आसा खालामबाय। दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नोबो सानबाय। नाजानोसै उनावहाय आङो माबायदि भिडिअ लाबोनानै नोंथांमोननि गेजेराव दिन्थिफुंनो हायो। मोनसेल' माबानि सायाव जानाय नङा दे आंनि भिडिअ खिन्थु माब्लाबा बेरायनाय जानाय लोंनाय जेनेबा आं मायाव कमफर्टेबोल जायो आं बेयावनो भिडिअ खालामनानै दिन्थिगोन नोंथांमोननि सिगाङाव। मा होनबावनो आरोना ओरैबायदि माने
मानसिनि जिबनाव रावनियावबो दुखु गैयालासिनो सुखुआ फैया। सुखुखौ नागिरनो जोङो दुखुआवबो गोग्लैनो गोनां जायो। बेखौथ' बयबो बुजिखायो। दे जासिगोन दे न' दिनैनि थाखाय एसेयानोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ गोदानै नायफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो मोजां मोनदोंब्ला लाइकबो खालाम लोगोसे शेयार खालाम होननानैबो नोंथांमोननि गेजेराव आं खावलायनाय थाबाय आरो गोजोन्थों।